निजिनि नक काहामोंथों हामियांथों निजिनि नक हाय टंथक ताई कुनु जागा मांगला लांमाव केबना हामिया खान्या सका वाइसा वान सुगैना दि दिने नों जेना हामिया खान्या नायो सालसा आबुनि स्लाइफानो तेबा हामियांगै मान निनि कबालो अकगनो मुतु नारगदि काहाम लामावो गुसु कबा फिया हामिया लामावो बायाब कबा रां बाय गरि पाइमानु फिया जराया रां बाय थै पाइमानु फिया लांमाया रां बाय नायथक बरक पाइमानु फिया काहाम बखानि हामजगमाया जतनो जलिनानि कगिया बननो जलिदि जेनिनि जलि मानो बुजिनाय काबनानि मुंसा लाचिना करे जे काब मानो साइमानु ब हामजग मानो ब साइमानु केबननो काहामुंना बागै मुंसासक साका हनके नों लाजिउता थांदि साजा नों काहामुंगै फुनुगदि आफ्रु निनि हामियानो केबो मुइतु मांगला काहामुंग मानो सिमिनो मुइतु मानानो रां पुसे नाय हालो दाय नायथं नाय हामजगमा आबो कुनि दिनो लांमा टंसक तंया आ हालो स्राबजानि बागैछि जे हालो केबनि कगबै बाय थांगु आबो कुनि दिनो हालो गया आबो हामजगा फानंथों हायाके बाया जे कुनो हालो गरागना बागै नांकु मानिके पयतु ओ पयतु करेके आ हालक स्राबजानि बागैछि फिया पयतु टंके लांमा टंसकनि बागै तुमुंनो केबनो कुबैके हामजाके बिनि लाइ थांजा कगनो मुजुता खायरुदि मानखिनि हामजामा बाय बिनि लाइ थांजा कगनोबो बग्रै रुदि कोनो काहाम सामुंनि बागै ताताल कक सामानि आबो जायाया तामुके आबो काहामुंना बागैछि बरर ओ कानि जराव सिरिं सिरिं तंगु जेफोर बिनि सानानि कक मुंसा करै ताई जेफोर बिनि गोबांमा कक सानानि तंगु फिया सावैमाया मकल सोंजाने बेबां नुगै मानु फिया मकल मुंसासक हाबके आबो नुगै माया ठीक आबहानि बरर बुनि जायनोखा बेबां नुगु फिया सागनि जायनोखे कुनु दिनो नुगला जलिमानो कम खानिनि सिरिंदि तामुके ओ जलिमा बायनो गोबांमा काहाम हालौ बाय थांगु केबनो जलै कुटुंमा बाय केबनि बोखावो बुसु हागे टंग मानो जलिमा मुंसा काहाम खाया बाहायमे सिमिसे खायनो लांमाव केबनो मानमान यावलो फानो तुमुनो तेबो काहाम मानन हनि खाखाय टंके सालजा नों नुगनाय लांमाव जतन स्लाय नांमानि केबनो कमाजक थांका लांमाव कासे कथमा सैनानि आसुखा टेक्टो हनके पाइथाक सैमानि फिया जेफ्रु टंथनो सैनानि थांगु आफ्रुनो नायनाय मानि कलमनि कालि पाइथांगु इ अबनो लांमा जतननो पयतु खायमानि जोंजाल फिया केबनो पयतु खायांग मानि तेबो जोंजाल ओ संसारा बरक बाय टंनानि ब्लाइनो कुटु ताई ब्लाइनो वालामा सिंसा जेसकफोरा सुबासु खादि बरक पगै थानायनि फिया मुंसासक जायाखाय हामेखाय रखे आबो लांमा टंसानो मुतु टंनाय इ अबनो संसारनि रायया जरा नांगिया जायाखायनानि फिया जरा नांगु आ जायानो गाहाम खायनानि आबनो वानसुगै सामुं खादि जाहाथे जाया टांथों हामिया बरक र केबनो गाहाम वानसुगिया बरक जत बरकनो न बरक हाय वानसुगु आबनो आबहाय बररंनि थानि हाकसालै टंनानि साइटुगदि लांमा बाय गदालजा यूट्यूब चैनल आं सेमल लांमाव गोथां टंगै थाना बागै ओ ककथाइरक ब्लाइनो नांगु आबनो अबाय ककथाइरक सालबुरनो खोनाना बागै ओ लांमा बाय गदालजा यूट्यूब चैनल न सब्सक्राइब खायनादि ताई सालबुरनो अबाय नांकुमानि ककथाइरनो खोनादि ताई ओ भिडियोनो जाजाके ओ भिडियोनो लाइक ताई शेयर खायरन टापकदि ताई बखाव मुंसासक साना मुसुंके कमेन्ट बक्स कमेन्ट खाय साइरि मान तुमुं नांमा करना मुसुंके इंस्टाग्राम ते करनि मानो इंस्टाग्राम नि लिंक वीडियो डिस्क्रिप्शन में रजा हामबाय।